এইভাবে বক্তব্যের যে বেশি করার মতো কোনো ক্ষমতা নাই। ডাক্তার आं तुबुगासिनो खयसमनि सिगां कायसा उ लेबार बस्तिता चा बागाननि मालायना सिगां ओंखाय आं यां फाइसिङाव फाय दङ ओंखाय बरक गारि जाम ओंखाय तामों होननाय सोंमाने एक्सिडेन्ट ओंखाय आं थांनायखा सिनि बरक मासा दङ बं बरक मासा दङ बं बरक ना ओंखाय ते एक्सिडेन्ट नांनाय दङ बाक्सा जि ओंखाय पाटक बायखा हस्पिटाल होनजाव ओंखाय सिन बरक ताबुक जे आं तुइ फेमेनि अबो ओंखाय ब आबुर काहंको आनो सजादे ओंखाय आं बनो रमैखा आं बाइक बो दङ ओंखाय आं बाइक जरा बनो तो आं कायसा गारियानो हेल्प खाखिया आं गारि फान दादि होननाय बनो तो मनपुर जरा आं तुइ फेखा तबे आं बनो नुगिया सिनिया साब ओंखा ओंखाय मनपुर तो ओंखाय मनपुर आं बनो कुन ट्रिटमेन्ट खालिया फाचा आंखौ तुइ हेगवा रेफारि रक आं मनपुर आं बाइक सामदान काबे हेगवा बाइक चाबि जुरु साइमालिया बाइक काबोय ताबो आं बनो जिबि तुइ मा फेखा माने को बरकले साबो आं चिन बरक खरकसाते खरकसा गुबुन बसने आं सिनिया बरकले साबो जास्ट लामाव मानखा सोंनो बेग कायसा बिनि पार्सोनेल बेग तुइजांनाय दङ ओंखाय मबाइल साबनोबो नाहामाले नुखार मबाइलाव खान आमो जास्ट कन्टाक्ट खायनानि परिबाराव होननाय नाहामा नुखा ओंखाय आं बिनि एम्बुलेन्स फायते बिनि लामा पुरा चेक फाय खायगा ओंखरनो ओंखाय दाजों मरो ते खाय कायसा उस्ताब बाय रांखिसो 2-3 गानो सम्बत आरो नुखा बिनि ओंखाय कागजले माया कुताबो साबो सिनिया सम्बत खय फासिं नंदां ना दाबो अरने मनपुरनि उस्ताब जे लगी फायनाय बिन हाय नंना कायसा ना जा साबो आनि मुं सन्जय देब्रमा आरो निनो सिनि हेजामारा गारनि सासियाबारिनि जा सानजा जराबो आं टाइम नायना जरा क्रिका सानजा जरा गारि जाम आं मनपुर जरा एटीएम रांखिया तिसेनेन हायमान गारि जाम हाय तांगाय जाम होननाय आं नुफायखा पुलिस एम्बुलेन्स कोना फायर सार्भिस न कल खायमानि फायर सार्भिस ताबो फायाखौ ओंखाय आं हेल्प खायदे बरक क्लाय थैना होननाय आं तुइ फायखा ओंखाय ताब फायदे फायर सार्भिस कायसा थांदोंमोन नुखा आं जोंनो पाति बुंले तामो बरमा केबो कुनु बय तबे ना आबो कुनु आमते गारि बाय एक्सिडेन्ट होनो खोनाबो चिन बरक सिनिया ना गुबुन बरक बुनि बरकबो दङ आरो बाइक कायसा क्लायजांनो बुगा आमदा आंलाय आं कुन हिसाब माले बनो जे नुखा हेल्प खायदे नि सिरो खका तुइ मा फायखा मताबो जिबि खरनि सबायजा गयाबो के डेभलपमा ए सिनि देब्रुमा मासा ताय बंनि वानजि मासा दङ र गबंना नों सिनिया ना हे आं सिनिया ओ सिनिया दाबो तिब्रासा बिनि नते नों जे बिनि नबिन दखराव सिनि तो भाबा साइमान तो भाबा बोलो पक्ताम पक जानाय दडि फायदे बिनि ब्लाय सासको सिन बरक मासा दङ बन बरक सासको तन गयाबो के डेभलपमा ए सिनि देब्रुमा मासा ताय बंनि वानजि मासा दङ र गबंना नों सिनिया ना हे आं सिनिया ओ सिनिया दाबो तिब्रासा बिनि नते नों जे बिनि नबिन दखराव सिनि तो भाबा साइमान तो भाबा बोलो पक्ताम पक जानाय दडि फायदे बिनि ब्लाय सासको सिन बरक मासा दङ बन बरक सासको तन सिन बरक पसन्द सासको आं लामा बद का फायखा ओंखाय आं वानसुका आइलेसो बन्तलां थांनो आइलेसो लांनो मतयाबो आन किरिब्ला आंबो बनि उंगनो आइलेसो लांनो ओंखाय गभर्नमेन्ट जेखनि रहक आं आरो तुइ मा फायखा दडि फायदों आ सखाय दडि किजे फायदे जेन नखनि बरक खूब दुख नांखाबलै सासको तो बारबानो साका माने आन टिचार नि बारो मुटा आं बनो सुजन आं बनो रमति साकै गारि तुखा बास कि अब और राधानगर स्टेशन सिमे आं बास रगलाय आं साइमालिया जास्ट बाइक कायसा गबाय न बुखा बाइक कायसा गबाय न बुखा ताम गारि बाय खाम कुन सैमे आं कुन आसक थासुमा मुलिया कलाइसा आं गारि नि बरो रफे गारि के बेंक खान गारि ताम आबरो आं साइमालिया आसक गारि आरो न समबोद पुलिस प्रशासन थांखना आसा खाय बरक गोबां नायलाय दङ गुरि जाकसे लामाबो आन थान केब गरे आं साइजुनो ओंखाय आन पारन बरक एकजन हेल्प खाय रका न दरम दिरम दिहनै ngabong borong masa pakya अब तो चोंग मोहनपुर हॉस्पिटल तो माता मोहनपुर हॉस्पिटल होते रेफारी हो रे जीबी रेफारी हो चोंग जीबी तो फेमाता मासा के तो मोटा मोटे कहम न ते मासा आनन पेशेंट के बेला सीरियस जाक अब देबरमा माने चिं तिप्रासता देबरमा फांग माने चिस फांग मोहनपुर हॉस्पिटल जरा तो मानु माके बनत आहानो लामा थांग फाय गारि रक ति फायका ब्रन ए आहानो ताबो आलतु गारि हाय कासा तुइ तुन फायका ता आसुना बरक कोन छिनिया इनके
মোহনপুর হসপিটালে এমন সিরিয়াস বং মানে ফাচ্চা চং রেফার গাড়ি দেখা তুখা কোন ট্রিটমেন্ট খাইমালি আর একদম ইমার্জেন্সি হেনে Eh. 2000 ang yapaka gabo ro chungro je police duty tongnai borong na yapare soi kalangoi ang ani number o kalangoi police no yapak kalang thang bo an mong Aurobindo Deborma ang ani para ngai khwai Mohanpur hospital aron yang chung emergency medical technician sinia bono mungrok saimia ko bini kaisa photo boi thokan nang photo ri kalang na abani so direct tabok to tami sanai mane khos khobor maya borok rok nang hospital phai khos khobor na phai tuta jodi no nogrok sogo yang to tini hone bisingo asun ko kjamukta